हेल' खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोननो खोन्थाथ'ला माने नोंथांमोना थाम्बनेलाव नुना मिथिखादो जानांगौ। स' जों दा बारा गोबाव खालामना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे खाथियाव बेल बटनखौ प्रेस खालामनानै ला। स' लोगोफोर जों दा फाइनालि सहैसिगोन, नाथाय गारिया बोनोनो हायाखैलै, बिराद गोजौ, लामायाबो गोजौथार जाबाय नालाय एकदम लासै लासै खारगासिनो, बिराद प्रब्लेम जादोंलै। लोगोफोर दा जों गारिखौ लांनो हाला, बेनिफ्राय जों दा थाबायनांसिगोन, बिराद गोजौ, लामायाबो समान नङा, हाखर हाला दं, बेनि थाखायनो गारिखौबो लांनो हाला नालाय थाबायनांसिगोन। स' दा जों थाबायगासिनो, थाबाय थांगासिनो, नाथाय सिगां नुनाय बयलारा थाबायनो हालानो, एकदम लासै लासै थाबायथारदो, मेंनाया एकदम अबस्था गैलानो बिया, थांगासिनो नेथ'लायबाय मानसिया, दा नेथ'ना गसंनानै नेथ'लाय जिरायलायबाय। ओइ मा जाखोलै भाइ, हाला नामा थाबायनो? थौ बिदि जिरायबाय थाबालाय माला सहैगोन जोङो, थाबाय, होद हायाबा बोरै जानो। दा जों नै सिरि मोनफैबाय, सिरिनिफ्राय बारा गोजान नङामोन, नाथाय खेंख्रा खुंख्रा लांनो लागा जाबाय नालाय, हाजो जाबाय, बेनि थाखाय एसे गोजान जाबाय, खमसे खम हाफ किल'मिटारसो दंबावो। जों दा थांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो। मोनसे खोथा जाबाय लोगोफोर, माने आंनि माइकआ हरखाबै गाज्रि जालांबाय नालाय, साउन्ड क्वालिटिया मोजां जासै, बेनि थाखाय आं भइस अभारसो होनो लागा जाबाय। नायदो लोगोफोर, जा बयलारा गोलोमनानै गस्ला खुलायनो लागा जाबाय, बेफोरबायदि बयलार जाबा डिस्टार्बलै। स' दा नोंथांमोना नायलांबाय थादो। स' लोगोफोर जों दा नै फाइनालि सफैमारबाय मैनापुरखौ, नायदो लोगोफोर, ओइ मन्दिरा बेसे समायना। स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो, बेयाव गोबां रोखोमनि मन्दिर दं, माने जोंनि बर'नि बाथौ धोरोमनि बाथौ मन्दिरबो दं, नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो नैयो जाबाय मैनापुख्रिनि एकदम मेन मन्दिरा, बेयावसो पुर'हितबो थायो, पुर'हितआ फोथा फोननाय, बिबार होनाय आरो आखाइयाव खुन्दुंफोर खानाय, जि खानाय। आरो नैबो मोनसे शिब मन्दिरबाव, बेयावबो शिबखौ फालिबावो।
बेनो जाबाय बर'फोरनि बाथौ धोरोमनि बाथौ मन्दिरा। बेयाव बाथौखौ सिबिनाय जायो। नै दा आं बाथौखौ खुलुमदो जाहाथे आंनि आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रियो आरो बिनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। जों दा मैना फुख्रिनिफ्राय फैबाय। दा जों दोंसे बेलेग लामाखौ फैदो, दहाय थांनाय लामाखौ फैयाखै। हाग्राबारि सर्टकाट लामाखौ फैदो। बेनि उनाव जों दा दारागाव फारसे थांगोन। दारागाव लोगोफोरा दुगैनो लुगैदों। फाइनालि जों दा दारागाव सफैमारबाय। सफैनाया मा जागोन, नाथाय तामान अखानि थाखायनो जों दा नै गेटनि सिङाव हाबना दं। माने दा अखाखौबो गिनांगौ जादों ना, बोरैबा अखा सिनानै गगा मोनना लोमजानाय जालाङो। बेखौनो मानसिफोरा कर'ना जादों होनना सानगोन। दा आरो अखाखौ नायबाय थाबाबो जाला, दा दुगैनांसिगोन। दुगैनो फैदों नालाय, अखा हाबाबो जों दा दुगैगासिनो दं। नोंथांमोना नुदोंना दैया बेसेबां साफानो बोहैगासिनो दं। अखाबो हागासिनो थेवबो दुगैगासिनो। दुगैखांनानै जों ड्रेस गानलायनानै न' फारसे फैफिननो नागिरदोंमोन, नाथाय मा खालायबावनो आरो अखा फैबावबाय। अखा फैनानै नायदो जों मायाव हाबना दं दा। बेयो मोनसे जाबाय थुन्दुर। बे थुन्दुरावनो जों हाबना दं। बे मोनसे गेदेर दंफांनि थुन्दुर, माने गेजेराव जेबो गैया, फमफ्ला। बिनि थाखायनो बेयाव हाबना दं। माने सानिफ्राय अखाबो गोलैला माबो गोलैला, बेयावनो हाबना दं जों दा। नायदो अखाया बेसे जुब जुब हागासिनो, गारनोबो होनला। न' फारसेबो थांनांगौमोन, समाबो जाबावबाय, मोनासिगोनबो। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो, बेसे समायना भिउ जादों। हाजोनि सेर सेर दैमाया बोहैगासिनो दं। गगासो मोनसिगोन बायदि मोनबाय आं अखा सिजानानै, खर'खौसो बोरैबा मोनहांदो र'। नोंथांमोना नायलांबाय थादो, आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल बटनखौबो प्रेस खालाम। मानो होनोबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिख्रुइ सिगाङाव मोनो।